साबायखर दिनै बिटिआरनि मोनसे गोरोबथानि सान आरो बे गोरोबथानि साना जाहैबाय थांनाय 2020 मायथाइनि दिनै 27 जानुवारि अर्थात दिनैनि खालार बे खालार खालि मोनसे एकर्ड जादोंमोन सुक्ति जादोंमोन रादाय जादोंमोन आरो बे रादायखौ बै समावनो फोसावखानाय जादोंमोन बे रादाया गोजोननि थाखाय रादाय बेखायनो बेखौनो टारगेट खालामनानै बा बेखौनो गुबै थांखि महरै लानानै बिथांमोना दिनैनि नैबे बड'लेण्ड गोरोबथा बिटिआर गोरोबथा बे सानखालि मोनसे गोजोननि हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिया जाबाय गुफुर फारौ बिरहोनाय दा बे गुफुर फारौ बिरहोनाय नैबे हाबाफारियाव बिथांमोना आंखौबो फारौ बिरहोनो थाखाय लिंहरदोंमोन आं गोजोननाय मोनदों मानोना बेबायदि हाबाफारिया जाबाय सुबुं माहारिनि मोनसे गोजोननि थासारि सोमजिनायनि मोनसे गुबै खामानि मानोना गोजोननि अनगायै बा गोजोनखौ गारनानै जों बे पृथिबियाव बा बे मुलुगाव गोजोनै थानो हानाय मोनसे खुनु माबा गैया गोजोन नांखागोनानो मानसिनि जौगानाय सुबुंनि जौगानाय बबेबा हारि बबेबा हादोर बिनि जौगानायनि थाखाय जुदि माबा मोनसे नांगौ जायोब्ला जोंनो गोजोन आबहावाखौ नांगोन बेखायनो गोजोन आबहावाखौ दाफुंनायाव बिथांमोना नैबे हाबाफारिखौ लानानै बेयाव दिनै बाइक रेलि जिथु खालामनो नागिरदों बै खालामनो फैनाय बाहागो लाग्रा सेंग्रा सिख्लाफोरनो बे बाथ्राखौनो फोरमायनो नागिरदों बेखायनो आं बिथांमोनखौ बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय गोजोननाय मोनदों आं साबजानाय मोनदों मानोना आंबो फोथायो गोजोननि सारा जोंनि जे गुबै थांखि टारगेट सुबुंनि बे टारगेटआ फुरा जानो हाया गोजोन थासारि थाब्लासो फुरा जागोन बेखायनो आंनि बिथिंनिफ्रायबो आंबो सापर्ट खालामदों आरो बिथांमोननिसिम अर्थात जायफ्रा बेखौ अर्गेनाइज खालामदों जायफ्रा बेखौ दैदेनदों सामलायदों UPPL दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ आं जासिबाय ओरैनो गोजोननि सिटुवेसनाथ' बे बिटिआर जाखांनायनि उनाव बांसिन फैदों मानोना बिदि होननानै जे बिटिआरआनो जे गोजोननायखौ लाबोदों आं बेखौ साना मानोना गिबि प्रसेस गिबि नाजानाय BSc बेयावबो एसे जामबोखाबाय अहिंसानि खामानिफ्रा बा मानसिफ्रा एसे दद्रबोबाय आरो जेनेबा जायफ्रानोखि थिउरियानि खामानि मावदोंमोन बिथांमोनाबो एसे फैबाय बिनि उनाव BTC जानायनि उनाव बेयावबो खावसे फैबाय थिग बिदिनो बिटिआर जाखांनायनि उनाव मथा मथि फ्राय सानस्रिया मोनसे फैबाय जे माथो एकर्डआनो एकर्ड जाजोब्बाय बयबो लुबैदों माथो गोजोनखौनो लुबैदों बेबायदिहाय जोबथारनाय अबस्थायाव हाथेर लाग्रा बा सोरबा असान्थि खालामनो लुबैग्रा गोबां सेंग्रा सिख्लाफोरा मथा मथि जिहेतु फैबाय नालाय समाजजों गोरोबहैबाय जोंनि साधारन जिउ खुंनायाव बाहागो लाफैबाय बेखायनो बिथांमोननि दिनाव अर्थात UPPLनि बिटिआर गोरोबथानि उनाव बे गोजोननाय सिटुवेसना बांसिन जानायखौ अदेबानि नंगौ आरो बे बांसिन नुनो मोनदों आरो मोजां गाज्रिनि सोमोन्दै आं सावरायनो थाङा मानोना बेखौ सावरायनो गोनांब्ला मोनथामबो एकर्डनि सायाव मोजाङै नायबिजिरनानैसो सावरायनांगोन ओमफ्राय बे अबस्थायाव नै दा बेखौ बिजिरनायनि सम गैया आंनि बिथिंनिफ्राय आङो मोनसेबो सुक्तिखौनो नेगेटिभ होननानै आं साना गासिबो पजिटिभ मोनथामाबो पजिटिभ ओमफ्राय जिखुनु खामानियानो पजिटिभ थाखायो आरो जों पजिटिभिटि सानस्रि थाब्लासो जोङो जिखुनु खामानिखौनो जों मावनो हागोन नेगेटिभजों सानना लाबाय थाबा मोनसेबो खामानियानो जोंखौ हेफाजाब होनाय नङा जोंनि जौगानायाव जोंनि दावगानायाव जोंनि खामानि मावनायाव जोंनि समाज दानायाव नेगेटिभ लाइनजों मालाबाबो साक्सेस जानो हाया गतिके जेरावबो पजिटिभिटिया थाखायो एसे एनैयाथ' गोरोन्थि जेरावबो थायो गतिके गोरोन्थिखौ निमाहा होनाय गोरोन्थिखौ सोदांनाय बिसो जोंनि थांखि जानांगौ आरो आंनि बुंनांगौआ बेखिनियानो आं बेखौनो फोरमायगोन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेनि UPPLआ बे जि हाबाफारि लादों जि थांखिखौ लानानै बे थांखिया जाफुंसारथो आं बेखौ खावलायगोन नुनो मोनदों आथिखालाव बिटिआरआव जि परिबेस सान्थिनि जि परिबेस जादों बे जेन' अरायथार जायो बेनि थाखाय बिथांमोना मावबाय थाथों आं बेखौ भरसा खालामगोन नैबे समाव नोंथाङा जिथु आसलते दैदेनगिरिथ' आं नङा आं सासे साधारन मावथि साधारन मावथि हिसाबै आं जिखिनि मावबोदों नुबोदों बेनि मोन्दांथिजों आं बेखौ बुंगोन दा गेजेर ससेयाव हयथ' माबा माबि एफा एनै माबा माबि जालांदों बे नियमखा मिथिंगानिनो नियम समनि नियम बे मथे जालांदों आथिखालाव
जि अबस्था फैदों बे अबस्थाया जि थासारि फैदों बे थासारिया इनायनो गोजोनथावना आरो मिजिं लाथावना बे मिजिंआ जेन अराय थायो आं बेखौ लुबैगोन।